होबाय होबाय Hello everyone, welcome to my YouTube channel. जोङो दिनै बागैनि फिथा देनो थांगासिनो गामियाव। दिनैनि भिडिअ'आ ओरैबायदि इन्टारेस्ट जादोंना लोगोफोर। नुफेरै बुस्थु नुबाय आङो दिनै लोगोफोर। नोंसोरबो नुगोन मोजाङै नाय। भिडिअ'खौ दानालासिनो मोजाङै नायदो लोगोफोर। बिदिब्ला आं भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। जोंहा आइखौ लोगो मोनबायबो नै लामायाव फिथा देनो होनबा थांसै जोङो दा। जोंहा फिथा देनो लिंबोदों जोंखौ गामियाव। जोंखौ दोननानै थांफासिगोनबो। ओंखारसै जोंहा मोनफैबाय आरोयानो। सुनुआ थांफिनसिगोन बाय बाय। जोंखौ दोननानै थांफिनसिगोन सुनुआ। जोंहा फिथा देनो ससे थाबायलांसै लामाया सोजालाना गारियानो नै दालां बानायगासिनो दङ बेवहाय। हाया गुफुरथार नै बै लथब लथबा ओइलाय बिदुलु दुलुरा आयै नै बे फुला जि मोजां गेट फुला गेट जायो जोलै मोनबा लांनांगौलै अ गेट जायो बेखौ माइरंखौ दोनगोन हरसे सोमनानै फुङाव बोखांना सुखाजोबदां दाला सान्द्रि सुखाजोबदो ओमफ्रायसो खामानि मावजोब्बाय आं बेखौ बाव होनोसै खबरियाव होनोसै आयौ माइरंखौ मारै हानगोन ओमफ्राय दा थिखांगोन आरो दे ए दा आया होबाय होबाय बिदिसो आखाया आया मानसिया देग्राया आयु गेब्लेबायबो नै आं दिनैसो नुबायलै मोसौ गारि बायदि दिनैसो नुबाय आङो जोंनि फिथा देनाय सानजारिनिया नाय नों नायबाय था एबारखौ देनो सोलोंनांसिगोन फैगोन मागो मागोआव लाखिबा रोंगोन बोसोरसे जागोन मागो रोङो दानो देदावबासो रोंगोन होनदों दायो खनसे देदो खेंलायनो गिलिरथारना रोंनांगोन नुफेराखै दिनै आंबो फिथा देनांगौ लाबनो ओंखारावनो मानसिया फैनाय बिदि जालायनांगौ थाइगोन फाया जेथिं फैबाय आइथिङा माबायदि मोसौनि बै माबा गारिसोखालै
ni mai bere lu ya ka ni mai bere datang datang apa ni datang datang betul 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 dia datang datang mai bere बिबारा जि मोजां गाजाब थुथुनो 이 사과가 나와 거푸르네 그래도 씨 뭐야 서로 완전 마 칼라비 자고 있네 지금. 뭐야 데크 Dilek ang dini neng. Sering kena renga. Pengen itu terus ketika berapa? Gaklung laibu. Dia masih. Ketika ke bahasa lagi. Kangen baik siapa? Garang ini nak nak sekarang kok. Jadi bawa cimbi kana. Ayo. एबारसो फार्स्ट टाइम बिदि अनखौ बिदि आथिंजों गालायलायनाय सौनो मोनबाय आङो जोंथिंजायना आखाइजोंसो देयोना उवाल गायहेनाव खम देनोनो रोङाखै आङो नै थाखौनो गानोनो रोङा आथिङानो जाया Anda bisa sering masih aku nggak bagusan lebih sih sering nanya moजाङै नायनानै लांबाय लोगोफोरनो अनसुंथाया माबायदि जोङो दा अनखौ देखांबायानो आंबो सालिखांबाय नैबे मोनसेखौसै माला माला हाखौ फात्ताखौ मोनलायासै संनो इन्टारेस्ट खामानिखौ मावबा मोनसे मावनांगौ इन्टारेस्ट फात्ताखौ मोनलायासै आङो सोबाय जोङो मनायाव आइजों आंजों सोनानै न'आव फैनोसै सुनुआ लांफैनो सोलाबनानै खामानि बेस्थ' जाबाय सोबाय जोंजों फिरफिलिजों थांसिगोन दा जोङो दा फिरफिलि मोनबाय फिरफिलियाव गाखोसिगोन न'आव फैनोसै Bol. फिरफिलियानो ओरैबायदि खदा सालायदोंना सानैजों आइजों आंजों बिरलायलायबाय नालाय मोखाङानो दल' दाला जोंना मोदोमानो Posnya mah gemila. Naik dari sigan be ada. Bilai mau nih puja जासिगोन दां Ini baik diri ras. Cepat deh ayo. मोनफैबाय Kuma Ada Tham gia mấy?
ओंखाम जादोंना जायाखै? दे नालेंखर गोदानो होथारदों गोदाजोब्बायबो दंबावो सैमाया बहा थांखोलाय दा ए अगाखौ नोंलाय आंनि फुलावसो गाखोदों नामा बेलाय दा मैगं थाइगं माबा जागोन बे आयै गथ'दोल' थार' र' बारा ओंखारनो मोना गथ' साला आंनि फुलखौसो माबाजोब्बाय नामा नोंलाय मालायनि फुलखौ ओरै साला सामब्रामखौबो गाग्लिजोब्बाय मोनना साला गोलाव फोरानजायो आरो सिरा होनो बेखौ नारेंखलनि सिरा नारेंखल सिरा असाय फिथा लारु सावनो बोथोराबो खमाय जाबाय असाय फिथा लारु सावनो होनदां बोथोराबो खमाय जादों असायनो बारा गोलावमोन अनला बायदि जाबाय उननांला सैबावसै जोंसै माबे दामगासिनो आं खोथानियाबो फिसिलानायखौ जोंहा फिथा एन्थाब खावगासिनो दं गावराबायसो नै गावलांबायनो गावब्रा बांद्रायबाय नामा गाज्रि जादों बै दखानाव लायब्रबला बायदो थावाखौ हानि थावानो सावो सुरु बैखौ थावा थावा इ सुरुसो सब जोंनि इखिनि इदिसो सावो थावखौलै सालिनासो गोलाव मोजां साफा गोबा जायो इसिनि फिथाया गेजेराव गोसोम जाबाय आरो जामाया फिथा सावदो एन्थाब सिथाव जोब्बाय एबार जोब्बाय लास्ट जाबाय दे जों बेलासिनिफ्रायनो फिथा सावबाय देन्जार फिथा सावखाबाय सोरबाल' जानो लुगैदोंबा फै मोनजागोन जोंनाव ओरैनो फैसा नांलाया जोब्बायानो सावखांबाय बेनो लास्ट सावजोब्बायानो गाबोन सावबावसै गाबोन आथाया लानानै थावब्ला गावजोबबाय आंनि थांगाबोन आखायाव उनि हिनजावफोर फिथा गावरि गावथि फानफैदोंलै होनजासै आराम जाना दोनसै जोंहा बेखौ जानो लुगैलायबायना सोरबा सोरबाथ'